दिनैहाय धोनस्रि समष्टिनि सायावहाय दिनै प्रि क्रिसमास खुंफुंदों बा बर'दिन गोदान बर'दिन फैबाय थानाय बर'दिननि थाखाय सिगांग्रो बरायनाय हाबाफारि लादों। बेयावहाय फैनानै आं जोबोद मोजां मोनदों आरो बेबायदिनो मोनफ्रोमबो PCDCनिफ्राय बाहागो लाफैदों। गासैबो जोंनि मावथि बिथांमोना साफ्रोमबो बिथांमोना दिनैनि बे हाबाफारियावहाय बाहागो लाफैनायखौ नुनो मोनदों आरो लोगोसे जोंनि सेन्ट्रेल कमिटिनिफ्रायबो आलासि बिथांमोन आरो लोगोसे हांख्रायनाय बेबायदिनो ख्रिस्ट' सिबियारिनि गाहाय आलासि बिथांखौबो दिनै हांख्रायनानै लाबोदों आरो लोगोसे डिस्ट्रिक्टनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौबो दिनै बेयावहाय हांख्रायनानै लिंहरदों। दा बेयावहाय साफ्रोमखौबो लोगो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेबायदिनो जोंनिनो डिस्ट्रिक्टनिनो वमेन्स मिसन साफ्रोमबो दैदेनगिरिफ्राबो बे दिनैनि बे प्रि क्रिसमास फालिनाय बे हाबाफारियावहाय बाहागो लादों। जों खोब मोजां मोनदों बेयावहाय फैनानै आरो बेबायदिनो फैबाय थानाय क्रिसमासनि थाखाय आङो रायजो राजाफोरनि सिगाङावहाय आं खावलायोदि जाहाथे फैबाय थानाय क्रिसमासावहाय बयबो न'खरनि बयबो जाहाथे मोजाङै खुंलांनो हायो आरो रायजो समाजजों गोरोबनानै बयबो खौसेथियै बे क्रिसमासखौहाय बा गोदान बर'दिनखौहाय ग्रोम ग्रोमहै रंजानो हायो बा ग्रोम ग्रोमहै फालिलांनो हायो। आं बेखौ आसा खालामदों आरो बे फैबाय थानाय क्रिसमासनि थाखाय आङो रायजो राजाफोरनिसिम बयखौबो बा ख्रिस्ट' सिबियारि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनाय आरो बयखौबो सिगांग्रो आङो हामग्लायथि बावहरदों। फैबाय थानाय गोदान बे बर'दिननि थाखाय आं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो आरो अननाय आरो सिबिनायखौ बयखौबो आङो हामग्लायथि बावहरदों। गोदान बोसोरनि निउ इयारनि थाखाय साफ्रोमबो दैदेनगिरिफोरजों लोगोसे आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आं खावलायदों फैबाय थानाय निउ इयारनि थाखाय जे बयबो मोजाङै सोलिलांनानै मोजाङै बेबायदिनो जेरैहाय थांनाय बोसोरफ्रावहाय सोलिबोनानै फैबाय थाबाय बा थांनाय बोसोरफोर बायदिनो बेबायदिनो नांलाया खमलाया जों खौसेथियै गोरोबलायनानै अनलायनानै जेरैहाय समाज आरो बायदिसिना धोरोमखौ लानानै समाजखौ लानानै बेबायदिनो गोबां बिभिन्न फोरनिफ्राय दिनैहाय सौसिबोनानै बिसिम सफैबाय। बेबायदिनो आरोबाव निउ इयारनिफ्राय गोदानहै जों मोनसे मोजां सानखांनाय मोनसे गोसोखौ लानानै मोजां सानखांथिजों बा सानदांथिजों जोङो मोजां खामानिखौ मावलांगोन आरो बयबो साफ्रोमबो जाहाथे गासैबो बिथिङावनो मोजांल' खामानिखौ मावलांगोन आरो मोजांखौल' सानगोन आरो मोजांखौल' साननो हानाय गोहोखौ मोनगोन। बिनि थाखाय आङो साफ्रोम रायजो राजाफोरनिसिमबो आङो खावलायहरो। फैबाय थानाय क्रिसमास बिनि मुङाव जों नं 37 धोनस्रि UPPL हान्जानि जानानै बयनिसिमबो जों साबायखर बावनाय थाबाय। फैबाय थानाय बे गेदेर सान अर्थात क्रिसमासआ जोंनि बिटिआर हालामनि गेजेराव अननाय गोजोननाय आरो खौसेथि लाना फैयो। आं बेनि थाखाय बयनिसिमबो फैबाय थानाय क्रिसमास आरो गोदान बोसोरनि थाखाय गोजोननायखौ आं नोंथांमोननिसिम बावहरनाय जाबाय। नमस्कार, মই ওদালগুৰি জিলা UPPLৰ পৰা আপোনালোকক বিশেষকৈ আমাৰ ধনচিৰি ব্লকৰ প্ৰেচিডেণ্ট ছেক্ৰেটাৰী তথা আৰু লগতে ইয়াত ব্লকৰ সমূহ বিষয়ববীয়াক মই এই প্ৰাক যিটো বৰদিন পাতিলে তেওঁলোকে তাৰ কাৰণে শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু অনাগত ভৱিষ্যতে তেওঁলোকে যি কাৰ্যসূচী লৈছে আৰু তাতকৈ অধিক ধুনীয়াকৈ তেওঁলোকে পাতক আৰু এই চেগতে মই আহি থকা নৱবৰ্ষৰ তেওঁলোকক শুভেচ্ছা জনাইছোঁ। এই পবিত্ৰ বৰদিনে আমাৰ ইয়ালৈ বিশেষকৈ বিটিআৰ অঞ্চললৈ ওদালগুৰিলৈ শান্তি কঢ়িয়াই আনক। সকলো মানুহে শান্তি সম্প্ৰীতিৰে ভাতৃত্ববোধেৰে ইয়াত বসবাস কৰক, আমি তাকেই কামনা কৰিছোঁ। আৰু শেষত মই সমূহ কৰ্মীবৃন্দক ওলগ জনোৱাৰ লগতে ইয়াৰ পৰা শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ ওদালগুৰি জিলা সমিতিৰ পৰা। ধন্যবাদ। ব্লক সমিতিয়ে ইয়াত আমাৰ কাৰ্যালয়ত প্ৰাক বৰদিন আৰু শুভ নতুন বছৰৰ বাবে সকলো সম্প্ৰদায়কে শুভেচ্ছা জনাবলৈ যি আয়োজন কৰিলে তাৰ বাবে মই আমাৰ ব্লক কমিটিক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু লগতে আৰু এটা কথা ক'ম যে আমাৰ বিটিআৰ চৰকাৰৰ এই তৃতীয় বৰ্ষপূৰ্তি আজিৰ যোৱাকালিৰ পৰা চলি আছে আৰু ইয়াতেও আমি সকলো ৰাইজৰে আমি সম্পূৰ্ণ সহযোগ পাইছোঁ আৰু ভৱিষ্যতে আমাৰ বিটিআৰৰ যিবিলাক পৰিকল্পনা আছে সেই পৰিকল্পনাসমূহ যাতে সুস্থিৰে আৰু সংকল্পবদ্ধভাৱে আমি আগুৱাই যাব পাৰোঁ তাৰ কাৰণে সমূহ ৰাইজে আমাক আশীৰ্বাদ প্ৰদান কৰিব। নতুন বছৰ আৰু বৰদিনত তাৰেই কামনা কৰিছোঁ। ধন্যবাদ।